हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि एसएम लार्निं चेनेलाव फिन बरायनाय जाबाय। जों दिनै टेन्सनि सायाव बानायनाय पार्ट 4 एबा प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सखौ सोलोंगोन। लोगोसेनो जोङो सिन्स आरो फरनि डिफारेन्स एबा फारागथि आरो लोगोसे बिसोरनि बाहायथिखौबो जों सोलोंगोन। जुदि नोंथांमोना आंनि टेन्सनि सायाव बानायनाय पार्ट 1, पार्ट 2 आरो पार्ट 3 भिडिअसफोरखौ नायाखैब्ला नोंथांमोना डिस्क्रिप्शनाव होना दोननाय लिंकआव थुनानै नायनो हागोन। फै जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सखौ सोलोंलांदिनि। प्रेजेन्ट टेन्सनि ब्रैथि दालाय प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स बुंफुरलुखौ नायलांदिनि। माबेबा मोनसे थाइजानि हाबा एबा खामानिखौ सिगाङावनो जागायनानै दासिमबो जागासिनो दं होनना फोरमायनायानो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स। बे टेन्सआव थाइजानि हाबा एबा खामानिया माब्ला जोबगोन बेनि जेबो सम होनाय जाया एबा थाया। फै जों नैबे डायग्रामनि गेजेरजों बुजिलांदिनि। थाइजानि माबेबा मोनसे हाबा एबा खामानिखौ सिगाङावनो जागायनानै दासिमबो एबा प्रेजेन्टआवबो जागासिनो दं होनना फोरमायनायानो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स। बे टेन्सआवहाय थाइजानि हाबा एबा खामानिया माब्ला जोबगोन बेनिबो जेबो सम होनाय जाया एबा सम होनाय थाया। नैबे बिदिन्थिखौ नायलांदो। बियो फुंनिफ्रायनो बिजाब फरायगासिनो दं। बेवहाय बिनि बिजाब फरायनाय खामानिया फुङावनो जागायदोंमोन आरो बिजाब फरायनाय खामानिया दासिमबो सोलिगासिनो दं एबा जागासिनो दङ। बेबायदि थाइजानि माबा मोनसे हाबा एबा खामानिखौ सिगांनिफ्रायनो जागायनानै दासिमबो जागासिनो दं होनना फोरमायनायानो जाहैबाय प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स। बेखौ इंराजियाव बुंगोन शी हैज बीन रीडिं बुक्स सिन्स मर्निं। आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। आं 1 घन्टानिफ्रायनो नोंनि मेसेज नेगासिनो दङ। बेखौ इंराजियाव होनगोन I have been waiting for your message for an hour। फै जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सनि एफार्मेटिभ सेन्टेन्स दानायनि जों दाथाय एबा स्ट्राक्चारखौ नायलांदिनि। सेथियाव साबजेक्ट, नैथियाव साबजेक्टखौ लानानै हैज एबा हैव प्लास बीन प्लास वर्ब प्लास आईएनजी प्लास ऑब्जेक्ट प्लास सिन्स ऑब्लिक फॉर। नैबे चार्टखौ नायदो। बेहाय साबजेक्ट, ओरैहाय टू बी और ऑक्सिलियारी वर्ब। आई साबजेक्टजों लोगोसे हैव बीन जागोन। जुदि साबजेक्टआ ही, शी, इट एबा सिंगुलार नाम्बार जायोबा हैज बिनि उनाव बीन। जुदि साबजेक्टआ यू, वी, दे बेबायदि बांसानद्राय एबा प्लुरेल नाम्बार जायोब्ला बेजों लोगोसे जागोन हैव बिनि उनाव बीन। फै जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्सआव बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। गिबि एग्जाम्पल लादिनि। हौवासाफोरा फुंनिफ्रायनो फोथाराव क्रिकेट गेलेगासिनो दङ। बे हौवासाफोरनि क्रिकेट गेलेनाय खामानिया फुङावनो जागायदोंमोन आरो बिसोरनि क्रिकेट गेलेनाय खामानिया दासिमबो जागासिनो दं होननानै फोरमायनाय जादों। बेबायदि सेन्टेन्सआ जायो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स। बेखौ जों इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ हौवासाफोरा इंराजियाव बयज। बेनि उनाव साबजेक्टखौ लानानै हैज एबा हैव। नैबे चार्टआव नायदो। जिहेतु बयज बियो प्लुरेल नाम्बार बेनिखायनो बेजों लोगोसे हैव आरो बीन फैगोन। हैव आरो लोगोसे बीन। बिनि उनाव नांगौ वर्ब, वर्बआ जाहैबाय गेलेनाय प्ले। बेजों लोगोसे आईएनजी प्लेइंग। बिनि उनाव ऑब्जेक्ट, ऑब्जेक्टआ क्रिकेट। बिनि उनाव फोथारावनो इन द फिल्ड फुंनिफ्रायनो। बेहाय फुंनिफ्रायनोआव मोननै सोदोब दं, फुंनि आरो फ्रायनो फुंनिफ्रायनो। बेखौ होनगोन फुंनिफ्रायनोखौ सिन्स, फुंखौ होनगोन मर्निं। So, boys have been playing cricket in the field since morning। हौवासाफ्रा फुंनिफ्रायनो फोथाराव क्रिकेट गेलेगासिनो दं। आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। बिसोरो 1 घन्टानिफ्रायनो जोलुर गेलेगासिनो दं। बेवहाय बिसोरनि जोलुर गेलेनाय खामानिया 1 घन्टा सिगाङावनो जागायदोंमोन आरो दासिमबो जागासिनो दं। बे जाहैबाय प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउअस टेन्स। बेखौ इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव साबजेक्ट नांगौ, साबजेक्टआ बिसोरखौनो दे। बिनि उनाव जिहेतु साबजेक्ट डेआ प्लुरेल नाम्बार बेनिखायनो बेजों लोगोसे हैव आरो बीन। बेजों लोगोसे हैव आरो बीन। बिनि उनाव वर्ब नांगौ, वर्बआ गेलेनायखौनो प्ले। बेजों लोगोसे आईएनजी एड खालामनांगौ, एड खालामबाय प्लेइंग। बिनि उनाव ऑब्जेक्टआ जाहैबाय जोलुरखौनो फुटबल। बिनि उनाव 1 घन्टानिफ्रायनो बेखौ होनगोन फर एन आवार। They have been playing football for an hour। फै जों दानिया सिन्स आरो फरनि बाहायथि आरो फारागथिखौ सोलोंदिनि। नोंथांमोना बर्डआव नायदो। बबेबा मोनसे समनिफ्रायनो होनना फोरमायनो थाखाय इंराजियाव सिन्स आरो फरखौ बाहायनाय जायो। नाथाय सिन्स आरो फर बे मोननै वार्डनि गेजेराव बिसोरनि बाहायथिनि गेजेराव माखासे फारागथि दङ। फै जों बेखौनो नायलांदिनि। सिन्स आरो बिथिं फर। बबेबा मोनसे थि सम मख'नाय एबा मेनसन खालामनाय समनिफ्रायनो होनना फोरमायनो थाखाय सिन्स बाहायनाय जायो। गुबुन फारसेथिंजाय
थि सम मख'नाय थायाब्ला एबा मेनसन खालामालासिनो बबेबा मोनसे समनिफ्रायनो होनना फोरमायनो थाखाय for बाहायनाय जायो। जों sinceनि बाथिखौ बिदिन्थिनि गेजेरजों बुजिलांदिनि। थि समनिफ्रायनो होनना फोरमायनो थाखाय since बाहायनाय जायो, जेरै फुंनिफ्रायनो, हरनिफ्रायनो, 5 रिंगानिफ्रायनो, आं नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो बायदि बायदि। आरो लोगोसे बाराय, दान, अक्ट', बोसोरफोरनि मुंनिफ्रायनो होननानै फोरमायनो थाखाय इंराजियाव since बाहायो, जेरै सानडे, जानुवारि 2005 आरो अक्ट', जायखिया अक्ट'। आरो लोगोसे बबेबा मोनसे फोरबोनिफ्रायनो होनना फोरमायनो थाखायबो इंराजियाव since बाहायनाय जायो, जेरै थांनाय बैसागुनिफ्राय, थांनाय बर'दिननिफ्रायनो बायदि बायदि। फैदो दानिया जोङो forनि बाहायथिखौबो नायलांदिनि। 2 घन्टानिफ्रायनो, साननैनिफ्रायनो, 2 बोसोरनिफ्रायनो बेबायदि थि सम मख'आलासिनो 2 घन्टानिफ्रायनो, साननैनिफ्रायनो, बोसोरनैनिफ्रायनो बेबायदि फोरमायनो थाखाय इंराजियाव forखौ बाहायनाय जायो। जों दानिया since आरो forखौ बाहायनो सोलोंदिनि। नैबेहाय नायदो I have been reading books लांदां जायगा morning। नैबे लांदां जायगायाव since आरो for मोननैनि गेजेराव बबे मोनसे जागोन बेखौ मिथिनो थाखाय जोङो लांदां जायगानि उनाव थानाय morning बे सोदोबखौ नायबानो जागोन। morning बेहाय थि सम दिन्थिदों फुंनिफ्रायनो होननानै, बेनिखायनो बेहाय जागोन since। आरो गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि I have been reading books an hour, माने आङो 1 घन्टानिफ्रायनो बिजाबफोर फरायगासिनो दङ। बेवहाय an hour बेहाय थि सम दिन्थियाखै, समबार, मंगलबार एबा बाराय जेबो दिन्थियाखै, बेनिखायनो बेहाय जागोन for। So I have been reading books for an hour। जों मोननैसो बिदिन्थिनि गेजेरजों प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआव बर' रावनिफ्राय इंराजियाव सोलायनो सोलोंदिनि। आं नोंखौ 1 घन्टानिफ्रायनो नेगासिनो दङ। बेवहाय नेनाय खामानिया 1 घन्टा सिगांनिफ्रायनो जागायनानै दासिमबो सोलिगासिनो दङ, बेनिखायनो बेयो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स जागोन। बेखौ जोङो इंराजियाव सोलायनो थाखाय सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ I, नैथियाव साबजेक्टखौ लानानै हेज एबा हेभ, बेहाय I साबजेक्टजों लोगोसे हेभ आरो लोगोसे बिन। स' I have been। बिनि उनाव बार्ब नांगौ, बार्बआ जाहैबाय नेनाय, नेनायखौ उनाव wait, बार्बजों लोगोसे ing waiting, बिनि उनाव waitingजों लोगोसे for preposition, बिनि उनाव object, objectआ जाहैबाय नोंखौ, नोंखौखौ होनो you। 1 घन्टानिफ्रायनो बेखौ होनगोन for an hour। So I have been waiting for you for an hour। आं नोंखौ 1 घन्टानिफ्रायनो नेगासिनो दङ। जों गुबुन मोनसे बिदिन्थि लाबावदिनि। बियो फुंनिफ्रायनो टिभियाव क्रिकेट नायगासिनो दङ। बेहाय बिनि क्रिकेट नायनाया फुंनिफ्रायनो जागायदोंमोन आरो दासिमबो जागासिनो दङ, बेनिखायनो बेबो प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्स। बेखौ जोङो इंराजियाव सोलायनांगौ। सेथियाव नांगौ साबजेक्ट, साबजेक्टआ जाहैबाय बियो, बिखौ होनो he। नैथियाव साबजेक्टखौ लानानै हेज एबा हेभ, जिहेतु heआ सिंगुलार नाम्बार, बेनिखायनो बिजों लोगोसे हेज आरो लोगोसे बिन। बिनाव फैगोन he साबजेक्टजों लोगोसे फैगोन हेज आरो लोगोसे बिन। आरो बार्ब, बार्बआ जाहैबाय नायनाय, नायनायखौ होनो watch, बार्बजों लोगोसे ing watching। object, objectआ जाहैबाय क्रिकेट, बिनि उनाव टिभियाव होनगोन on television, फुंनिफ्रायनो बेखौ होनगोन since morning। जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सआव नेगेटिभ सेन्टेन्स खालामनो सोलोंदिनि। जों मिन्थिगौदि प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि दाथाया सेथियाव साबजेक्ट प्लास हेज एबा हेभ प्लास बिन प्लास बार्ब प्लास ing प्लास object। नाथाय जेब्ला जों बेखौ नेगेटिभ सेन्टेन्स खालामगोन अब्ला नेगेटिभ सेन्टेन्सनि दाथाया जाबाय सेथियाव साबजेक्ट प्लास हेज एबा हेभ प्लास नट प्लास बिन प्लास बार्ब प्लास ing प्लास object। जों मोननैसो बिदिन्थि लादिनि। साबजेक्टखौ जों लाबाय I साबजेक्टजों लोगोसे हेभ, थामथि जायगायाव नट, बिनि उनाव बिन आरो बार्बखौ जों लाबाय wait, बेजों लोगोसे ing waiting, waitingजों लोगोसे for preposition, objectखौ लाबाय you। I have not been waiting for you, एक्सट्रा वर्ड मोननैसो लादेरबाय for an hour। I have not been waiting for you for an hour, आं नोंखौ 1 घन्टानिफ्राय नेबाय थायाखै। जों दानिया प्रेजेन्ट पारफेक्ट कन्टिनिउआस टेन्सनि एफार्मेटिभ आरो नेगेटिभ सेन्टेन्सनि मोननैसो बिदिन्थि नायलांदिनि। एफार्मेटिभ सेन्टेन्स They have been watching TV for 3 hours, बिसोरो waiting for me since 3 PM in the garden, बियो आंखौ गार्डेनाव बेलासिनि 3 रिंगानिफ्रायनो नेगासिनो दङ। नेगेटिभ सेन्टेन्स She has not been waiting for me since 3 PM in the garden। एफार्मेटिभ सेन्टेन्स
We have been reading in this school since 2015. जोङो 2015 मायथाइनिफ्रायनो बे फरायसालियाव फरायगासिनो दङ. Negative sentence. We have not been reading in this school since 2015. Affirmative sentence. It has been raining heavily since the day before yesterday. माने दाखालिनिफ्रायनो जोबोद द्रामै एबा जोबोद गोसायै अखा हागासिनो दङ. Negative sentence. It has not been raining heavily since the day before yesterday. Hello लोगोफोर, आंनि भिडियोखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय. आंनि भिडियोखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो शेयार खालामदो. लोगोसे चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामदो आरो आंनि गोदान भिडियोनि खौरांखौ मोननो थाखाय नैबे घन्टाखौबो बुनानै होदो. आंनि गोदान भिडियोआव फिन लोगो मोनगोनखौ मिजिं खालामनानै दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय. गोजोन्थों.